जों दिनै नुनो मोनबाय नैबे जिखिनि जोंनि उदालगुरि जिल्लायाव दिनै बे एपिसि आनजादाव सासे माइरानि बसुमतारी डिएसपि पस्ट मोननो हाबाय मा बुंसार बेनि बेलायाव जोबोद गोजोनथावना बाथ्रा गोबां जायफोरा एपिएससि एपिआर खालामदोंमोन जायफोरा उथ्रिखांबाय बिथांमोननिसिम जोंनि उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय जोङो बयनिसिम कंग्रेचुलेसन जों हरदों आरो बिसेसकरि जिहेतु जोंनि मानसि आरो जोंनि उदालगुरि जिल्लानिनो मायारानि बसुमतारी बिथाङाबो एपिएस मोनदों दिनै जों उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय बिथांखौ जों बरायनो फैबाय इतिमध्य जों बरायखांबाय जों गोजोननाय मोनदों जोंनि जायगानिफ्राय बेबायदि एपिएस मोननाय हिन्जावसा खोब सम्भब जोंनि हारिनिफ्राय बे ओनसोलाव बे प्रथम गोजोनथावना बाथ्रा गोग्गाथावना बाथ्रा आरो अकल बिथांल' नङा बिथाङा जेरैहाय उथ्रिखांनो हाबाय इयुननि जोलैफ्राबो निस्सय थुलुंगानायखौ मोनगोन बे मोनसे लामा बेखेवनाय बायदि जादों आरो माने बे जोंनि थाखाय खोब गोजोनथावना बाथ्रा आरो माने जों आसा खालामगोन दानि आथिखालाव जोंनि फरायसाफ्राबो गोबां मोजां मोजां फरायनाय ओंखारबाय इयुनाव बिनिसाय बांसिन मोनगोन आरो बे मोनसे उदाहरन जागोन आरो जोंनि थाखाय जों बिथां मायारानि बसुमतारीखौ बिथांनि जि सार्भिस लाइफ जागोन जोङो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय बिथाङा मोजां खामानि मावथों जोंनि ओनसोलनि जोंनि जायगानि जोंनि हारिनि बिथाङा गौरबखौ लाबोथों आसा जों नुनो मोनदों दिनै माने गोबां माने बेबायदिनो जिखिनि अत्याचार जादों घरे घरे जों माने खबर लानायखौ जों नुनो मोनदों सार बेनि बेलायाव सार मा थुलुंगा होबाय थादों थारमाने बयनिबो सिगाङाव माने सिगां जानानै आवगायबाय थादों सार एपिएससि आनजादाव उथ्रिसार जाबोनाय जोंनि थांखिया बेनो जायफोरा उथ्रिखांदों जों बिथांमोननि न'खराव थांनानै जों बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोनानो जोंनि गौरब मान सन्मान हारिनि लाबोदों जायगानि लाबोदों दा जोंबो समाजनि मावथि हिसाबै जोंहा मोनसे दायित्व दं बिथांमोनखौ थुलुंगा होनाया आरो बेखायनो जों न'खर न'खर थांनानै बेबायदि उत्साह हैदों आरो माने बिथांमोना जाहाथे बांसिन उत्साह मोनो आरो गुबुनाबो जाहाथे आगबारिना फैयो बेबायदि फरायनो दा बेखायनो जों गिदिंदों आरो न'खर न'खर थांनानै जोङो बिदि बरायदों आरो दासिमबो सार सारमोननि मिथिनायाव दासिमबो उदालगुरियाव जेसेबां जना मोननो हादों एपिएससि आनजादाव उथ्रिसारनांगौ सार नोंथांमोननि दासिमबो लागै सार्भे खालामनायाव दाथ' बेबायदि एक्जेक्ट माबाथ' गैलिया जोंनियाव गोबां मोनदों थांनाय बोसोराव मोनदों बिनि सिगाङाव बोसोरावबो मोनदों गोबां मोनदों आरो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी जिहेतु बाहाय दं गोबाङानो मोनदों खिन्थु गोजोनथावना बाथ्राया बेनो बे मोनसे जे प्रत्येक बोसोराव जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्रायबो सासे नङा सासे जों मोनथारदों आरो माने एक्जेक्ट नाम्बारखौ आं दिनै बुंनो हानाय नंलिया थेंक इउ सार